Hello friends, खुलुमबाय आंनि Bodo Job Info YouTube channel फिन खनसेबाव गासैखौबो बरायबाय थ' लोगोफोर आङो लेटेस्ट आपडेट लाना फैदों आसाम पुलिसनिफ्राय नटिफिकेसन फैदों थ' मोनसे दुखुनि बाथ्रा लोगोफोर पस्टपन जाबाय रेलिया दा बेहाय बबे डिस्ट्रिक्टना पस्टपन जादों आं नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो डिटेल्सखौ होगोन थ' गोबाङानो जायाखै मात्र मोननै डिस्ट्रिक्टआल' पस्टपन जादों थ' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थ' लोगोफोर जों दिनै दायो अफिसियेल नटिफिकेसन नाय दिनै बेवहाय बबे डिस्ट्रिक्टना पस्टपन जादों नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो डिटेल्सखौ होगासिनो दङ थ' लोगोफोर बे लेटेस्ट नटिसआ फैदोंमोन 17 आगस्टआव फैदोंमोन थ' बेनि जाहैबाय लोगोफोर माने दानि जिथु सोलिबाय थानाय लकडाउननि थाखाय जानो गोनां रेलिया थ' लोगोफोर 29निफ्राय जानो गोनांमोन आगस्टनिफ्राय नाथाय बिथांमोननि रेलि डेटखौ पस्टपन खालामबाय लोगोफोर माने निउ डेट होबाय थ' नोंथांमोना मिथिखागौ जे माने एभरि सेटारडे सानडे माने लकडाउन होगासिनो दङ इन्टार स्टेट थ' बेनि जाहैबाय लोगोफोर 31 आगस्टसिम सोलिगोन थ' लोगोफोर बिनि थाखायनो माने पिएचडि टेस्ट एबा पिइडि टेस्टखौहाय माने फासयना होनाय जाबाय लोगोफोर थ' 29आव जानो गोनांमोन बिनि फासयनानै होनाय डिस्ट्रिक्टआ जाहैबाय लोगोफोर कामरुप मेट्र' आरो लोगोसे कामरुप रुरेल थ' लोगोफोर बिथांमोनाहाय माने जिथु रिलिज जानो गोनांमोन 29 आगस्टनिफ्राय जानो गोनांमोन नाथाय बेखौ केन्सेल खालामनानै गोदानै डेट होनाय जाबाय बेनो जाहैबाय सेप्तेम्बरनि 3निफ्राय लाबाय लोगोफोर कामरुप मेट्र'निखौ सेप्तेम्बरनि 3निफ्राय स्टार्ट जाफिनसिगोन रिलिया आरो लोगोसे बे जाबाय कामरुप रुरेलना बेनो जाहैबाय 12 सेप्तेम्बरनिफ्राय बिथांमोनाबो जासिगोन थ' लोगोफोर गोबांना माने बयबो डिस्ट्रिक्टना नङा थ' जायफोरनोखि कामरुप आरो लोगोसे बेहाय कामरुप आरो एमआव गोलैयो थ' बिथांमोनाहाय माने रेलिया पस्टपन जाबाय 29आव जानो गोनाङा 3निफ्राय जाफिनसिगोन लोगोफोर रिभाइस माने सिडिउल खालामबाय थ' लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' नोंथांमोनाहाय माने एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामफिनबानो जाबाय थ' बेनि जाहैबाय लोगोफोर www.slprbasam.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोनाहाय एडमिट कार्डखौहाय रिडाउनलड खालामफिननांगौ होनना बुंनाय जादों थ' नोंथांमोना गोदानै एडमिट कार्ड मोनफिनगोन थ' लोगोफोर आं आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ थ' कनफिउस जाना लोगोफोर नोंथांमोना जिथु माने बेलेग डिस्ट्रिक्टना जागोन रेलिया जागोन थ' नोंथांमोना बेवहाय टेनसन लानाङा मात्र बेवहाय कामरुप एम आरो आरनावल' पस्टपन जादों एबा गोदान डेट होनाय जादों बेनो जाहैबाय 3 सेप्तेम्बर आरो 12 सेप्तेम्बरनिफ्राय रेलिया जाफिनसिगोन थ' लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय